Hello friend, गासिखौ बरायहरबाय आंनि चेनेलाव। थ' जों दा गरायसराव थांगासिनो दङ। ओमफ्राय जों गुवाहाटीयाव दिनैहाय खामानिखौथ' सुथि खालामनांसिखासिगोन नङा भाई? माने लोगोना मोनसे खामानि दङनो गरायसराव थांना फैयिनि। बेनिफ्राय मा खामानिमोन भाई? खामानिया थारमाने फैसा होनदों आं लोगोनो। बिनो होना फैनोसै। लाबाथायथ' होखारना थांगोन नङा होमबा? आंबोथ' मोनसे खोथा आरो आंबोथ' गरायसरखौ नायनो लुगैखादों। बेनि उनावहाय न'आव थांस्लाबनो मोननाय नङा खिन्थु आयै गाज्रि मोना दे नोंथाङा मा भिडिअखौ नायदोंबा। बेनि उनावहाय जों दा ओरैनो गरायसराव नै लोगोनि खामानिनि थाखाय आं थांनायदों। आं दा माने 16 तारिखै थांगोन न'आव। बेनिफ्राय दिनै नोंथांमोननो गरायसर टाउनखौबो खिन्थिनोसै जाय नुवाखै भिडिअखौ जोबजासिम नायनानै थाबानो जाबाय। थ' बिदिब्ला थौदो। लोगोफोर जों दासिमबो बास मोनाखै आरोना। ओमफ्राय जोङो थाबायबाय थादों सिगांथिं। बासखौ जों लामाथिं दा थाबायलांबाय थांनानै मोनलांबानो गाखोनोसै। ओमफ्राय थाइजौआवलाय फैसा नेबाय थानो नङा होमबा? एसे थाबायनो होलांनि गुवाहाटीयाव बारा थाबायनायबो जाबाङा टाउन आरो बेनिखायनो होलांबाय थादों सिगांथिं बैथिं थांगासिनो। बेनिफ्राय सिगाङाव नारायना मेडिकेल दङ बेवहायनो एसे जिरायहैगोन। जाहाथ'नियाव बास फैयाखै सन फैनाय मोनबाथ' गाखोबायमोन ना? दे गैथारालै माथो आरो दाथ' लकडाउन समायसो जाखायो आरो मा बुंनो। थ' गाइसफोर बेवहाय गोदान बिल्डिं बानायगासिनो दङ दासो गोदान जाथ'वाखैनो बानायगासिनो दङ। ओइ बे एसे जाफ्रामबाय गुफुर नुनाया आरो इयाव मोनसे ब्लेक नुनाया बे जाथ'वाखैनो। माथो दिनै दासिमबो बासानो फैयाखै सन बन्दु मा जागोन? गरायसराव थांनो मोनगोन मोनाब्ला दिनलाय थाबायना थांनांगोन नामालै? ओइ साला ओइ दिनै होमबा रिजार्भ खालामना थांगोन। रिजार्भ खालामनांगोन रिजार्भ नांगौ 5,000 लाथों नामा? 10,000 बाबो टेनसन गैया। लोगोफोर अखा जाबाय माथो डाइरेक्ट गुवाहाटीयाव। गरायसराव थांनो गोनां जोंना अखासो जासिगोन। दा दखाना हाबहैनोसै। ओइ लोगो बांग्रिबाय। ओइ अखा हागासिनो दोङो तामाम खारदो। ओइ जोङो दिनै गरायसर थांनो थाखाय जों बासखौनो मोनासै बेनिखायनो टेम्प'जोंनो फैनाय जाबाय। ओमफ्राय दा थांगासिनो गरायसरावहाय गरायसराव सहैसिगोन बारा गोबाव गैला। बासखौनो तामाम गोबाव नेदों जों दिनै इनिफ्राय मोनथारैनि बे टेम्प' ड्राइभारखौ लोगो मोनबाय बिनि उनावहाय जों फैनाय जाबाय। एसे दामखौथ' एसे बारा लाखादो 200खौथ' लाखादो बिनि उनावहाय थेवबाबो थांनांसिगोन नङा होमबा? कभिड-19नि बाथ्रा दङ। बासफोरा एसे खम सालायदों जानांगौ आरो गरायसराव माबायदि जादों जि नायनोसै। बिदिब्ला नायलांबाय था। बिदिब्लाथ' लोगो मोननाय जोबोद बिराद गोजोननाय मोनबाय। थ' बिदिनो नाजाबाय था बिदिनो इन्टारेस्टिं भिडिअ होबाय था अब्लासो नोंखौ मानसिफ्रा बिराद इन्टारेस्टिं मोनगोन नायनो। जोंबो नायनानै हिट नांगोन होमबाने माबा माबि आरो माबा माबि सानो। थ' जेरैबायदि माबा माबि बुजि मोनखाबाय दा लेजेन्डसफोरा बुजि मोनखाबाय आंनि बुंनाय स्टाइलफोरखौ न'। आं बिराद डेडलाइक खिथिदोंब्रा इसोरनि सिगाङाव। डेडलाइक खिथिनाय जादों जायाखै कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय दै। आं बिराद डेडलाइक खिथिदों दै। थ' भिडिअखौ मोजां नांब्ला लाइक शेयार कमेन्ट जुरुर खालामबानो जाबाय। एन्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ। डेडलाइक खिथिनाय जादों जायाखै सब्सक्राइब खालामनानै हो यार। तो सच में यार सब्सक्राइब कर देना भाई के चैनल को। पुरी जानोसैलै नै पुरी बिदि पुरी मा होनोमोन परथा ओमफ्राय आरो नै चावमिन चावमिन बिब'यथाय माबा कुल नङा माबा आइसक्रिम माबा माबि बिदिनो आरोना जायखिजाया दे लोगोफोर जों इंराजफोरा नाम होनाय नालाय बावहरलाबाय बर'फ्रा होनायबो गोसो दाखोनफ्रा एसे जाग्रोना लानोसै नास्ता खालामनोसै उनावफोर नुफिनलायगोन आरो। साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। नाजागासिनो बिथाङा बिराद इन्टारेस्टिं भिडिअ होनो। थेंक इउ ब्र। बिदिब्ला लागासिनो नोंथाङा माबायदि नागिरदों? बेखौलायहै आंनि लोगोआनो आंखौ कारन नङा आंखौ फय खालामो। दा स्पेसियेल ना? दा सोरबाफोर फ्लाइटनि टिकेट दाननो दोङोबा पुलिस खिथाम जागोन। जायखिजाया आरोना नों माने नों फ्लाइटनि दाननो होनबा दा नङा जेनेबा आं बुंदों आरो सोरबाफोर ट्रेन अनलाइन माने रिसार्ज होनोबाथाय नै आंनि लोगोखौ बे मा बुस्थु? आंनो बानायना होगोन आंनि पान कार्ड
Pan card no? Oh, pan card. Oh, Anu punya hobai. Oh. Sebenarnya nana gini, ini Aadhaar card hayar. Mana kau sih Missing percikan? dia na. Mana lugu ni kapan nak ni dah? Lugu mana yang ni hard lugu. Hard lugu. Oh. Bila ni mana apa sana? Itu panai kan? Ini dia macam ini kan, pembas panai kan. Deh. Kita apa proses kamu mana bayar? Angin proses ini Oh. tu dia. Mana dia kau kena kita bayar na? Oh, Coba nih. ayo. Oh. Amul kulang na itong sangka. Boys. Biar kita semua masuk. Aduh, kayak gini bisa nambah tuh, no? Kayak gitu mana ini? Kayak kira ada tenaga kerja di sana. Amul kul. Nama biar nih, ini paper jadi kan leng tadi. Leng kalau tuh jangan kasih. Nah, pala mereka beres nih warna. Itu soalnya bisa. Aku bisa menikah mau kicik kasih nih kok. Be, sudah, bosan itu. Master sana apa sih? Matauri gize kitin sana buca. Icena apa ini? Mata ini. Ada. Ini juga ya. Ije imna. Ije mana itu belum macam sering kami punya nih. Ini hai. Jadi belum macam karena itu mana. Jadi gue macam itu gitu. Bika mau apa ya kayaknya? Kau bisa berapa? Hah? Ada man dengeran aja. Lagu mana aja berkesan mbak. Nanti mau kau. Jadi hai nanti mau nih kami orang first time video nggak? Bibla. Ije berapa ini sih kami orang? Deh bibla. Tuh baik tuh. Mak lah mai. Hah? Mak. Oh, gue tanya kasih be itu mau lu sekarang nah.